Ini kuntil gaydोंमोनहाय देग्लायो गायबा थांजाखागोन आंनि बायदि आइडिया लाबा Hello guys, welcome back to Kesiya basumatari. गासिनि खबरा मोजाङैनो दङ ना? ओमफ्राय जोङो ना दायो फानलु बारियाव फानलु गायनो थांनो नागिरदों। ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ। ओमफ्राय ना आं सानदों आरोना नोंसिनियाव सोंस्रानो होननानै आंखौ खानाय गुसुं लाबा मोजां नुगोन ना खानाय गोलाव लाबा मोजां नुगोन कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय आंहा नै मेगनानो माबा बुलाव बुलाव जानाय मा जादोंथाय दाखालि बार फैनायनिफ्रायनो बार गोसा फैनायनिफ्रायनो बिदि जाखादों आरोना दावायबो लानो मोनाखै दा उनावसो लागोन सानदों बुलाव बुलाव नुजोबदों मानसिखौनो नायलांबाय थादों लोगोफोरा बयबो स्किप खालामागारा आरो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामहरदो। नै आबैया फुबाय थादों दायो हाग्रा जाजोब्बाय न' नै फानलुआ आं फुनाय दाखालिथ' 1000 टा फुखादों आङो ओमफ्राय दायो मेगना बोरैबा जानानैसो फुनो हायाखै गोजौ गोजौसो हाग्रा बहुत गोजान जायगायाथ' आबैमोननि दैसा ओरैबायदि सान्दुं गोसाखाना डेन्जार सान्दुं गोसा हारसिंनो आबैया थांग्रोबाय इयाव फाइनेलि सफायमारबाय नै बागान फानलु बागान जि गिदिरखा इथिंबो नै मोखां होथेजोब्बायथ' हासुयैनो दालाय नों बुं दे नाङा दे नों रोदा गारबाय आं माबा लादो हासार होग्रोना लाबाय ओमफ्राय दायो इदि खालामना गायसिगोन आरो बारा गोबावबा इसे सेस'नानै गायनो बिदि गायो आरोना नोंसोराव गासैयाव गायबा थांजाखागोन बेयो आंनि बायदि आइडिया लाबा नै आबै सासे लाहा जि गोजौ गायखांखाबाय एफ्राबो नोंसोरखौ भिडिअ लानो हायदों आङो साहा लोंनो आखाइ सुनोसै जोंहा दायो नै लोगोनि मामा इयो
ओमफ्राय बिराद अबस्था गैला नै होमबा मबाइलानो फुरला फुरलु जाजोब्बाय आखायाबो अबस्था गैखाया मबाइलखौनो इदिम दांदों आंनि लोगोफोरा नै लाइन लाइन आंनि लोगोफोर गासिबो मा फिथा होननायमोनलाय खुसुरिनो मा खोनाफेराखैमोन आंथ' ओइ बेनो जासुलिसिन Oh no! Saya lalu nang bos nih gaikir sausnya. Terus rin mau kaino, dapat jam makeup hari kamar jim, muzam kagan. Mone anda jadi ni lagi mone. Tinggal. Ini mouse tuh gue sama lah. Nadi. Alu mati. Mancing अवस्था गैला गायना लाया गैला गायबाय थादों मेंजोब्बाय आरो फानलु खानाय टाइमावबो हायबावनानै खानसै ब्लग होनोसै नेना थादो लोगोफोर बर इन्टारेस्ट होगोन बिदि नै आंनि लोगोआ गावदांदांनो आंनि बे दालांखा लाया बुआ हासार लगायदों या हासार लगायबा मोजां जायोना आरोना माबा हासार होनो गुफुर गुफुर मिथिला सुपार होनो सुपार से उपार मानसिफोरानो महरानो सोलायजोब्बाय गायनो Oh no! बे दा आरो एक्ट्रेसरा सोरहानि मा बांखौ मिथिलाबो फानलु सुनो नै दान्दा लांदों फानलु गायनो सुनो रोंलाय लांलाले जि थेमालि खामखायोना फानलु गायनो इन्टारेस्ट मोनो आरो बेफोरबायदि गायनोबा थैदर गायबाथ' गैला डायलग गैयि मा गैयि नोंस्रा बे हासारखौ गैजो होनो माथो न' जोबथारबाय ने आबैला आबौ खै बिगा गायदों देग्लाय 3 कुइन्टेल आबैला 3 बिगा गायदोंनो देग्लाय Ini kuntil kayak dia hai, deglay. Bang. Ji dialog hei gaयखाया बै मोना हाबाय बै सां गैजो उदै साजोबबाय मिनि मा हायल'स्रासै ने नोंसोरबोना मा होनोमोन आबै-आबैजों लोगो जाम्बाना बहुत इन्टारेस्ट जायो इसोर डायलग होसै सिख्ला-सिख्लाजों थाबा बारा इन्टारेस्ट जाबा खिन्थु आबै-आबैजों थाबा
Interesan मा होनो बाजै ओमफ्राय आबै होनदों आबै सिख्ला दिनैथ' उदै बिहरथारलायबाय हा नै जोलिसो आंहा लोगोफोरा Bang. एलाय नै आंहा लोगो गुफुर गावदांदाङा बेनो जोब्बाय दाय नै गायनाया दिनै ओरैथिं गाबोन गायनो दोंखौ बे आंनि लोगो बेस्ट फ्रेन्ड जाना दङ नै इयो फालुबारिनि नै सोर माबा खारनो ओंखारबाय मोनजालायबाय जोंहा एक्ट्रेसा Tertra Bayak sengrani doi nyar dai rakana betat ne eding kya khaga ngare lang ni logofora thangbai awa tasmini jaudeng ang jagon naikai 어비오 마보는 잔포나 하드 Dengar dah yo bo. बेदरा थाबोगोन रे होनबाना अबेखौ Ayo dong pai sang gedor. जाहाथा थुना होनायसो Nei, ani जानो गोनां बुस्थुआ मोजां होनबाय. Kusain tuh sama nek. Gue rasa kan ya. Tasan nama. Ayo, nelang ya. Cagre. Gudur, Mbak Arun nelang cagre lagi ingkar Mulai. Yo. Paluan apa? Ngoi. Ayo, emang gudur. habis lemah mesti tu pasti minum ayo Tasmiliza ne bane ang deng hai berigam yau. Genaru ya micia nih, menbaik. Kang krai il ne bidi ketarang awa nih. Dinkia berkabu besne. Tasmili berzau nih bayar bukar dinkia berkabu pai. Level kamani. File ko pernah ada nih video bisen saya break. Mazang mendamba like, comment, share kamane sabai. Next time video ko niyan talu for. Bye bye.